एखमबा एंगुरबो जालाङो ओमफ्राय मोनसे खोथा जोंना बिमायाबो लेखा रोङा नालाय एबा मा गान नांला खोमाहाय बेखौनानै सिनेमाव थुसि बारनोसै एंगारा एखमबा खावसे जालाङो बिदि जायो थारमाने जायखिया बयखौबो नोङो समायदों बयनिबो गोजा गाबनि गोजा दख'नाजों गोजा गाननायजों बैसागुनि आबुं गाब गादों एनायनो समायदों बयखौबो आर'नाइजों हाजो आगरनि आर'नाइजों बयखौबो समायदों आं मोनसे खोथा बुङो दै आर'नाइखौ खर'आव लाबाल' जाया गोदोनायाव लाबाल' जाया जानजियाव लाबाल' जाया दानोबो रोंनांगौ बेफोर आर'नाइया मिसिननिसो खोनाबाय बेफोर मिसिननि आर'नाइसो जोंना एसे फैसा बारा लायो थेवबो जों बायलायनांगौ बर'फ्रा बर' दानाय आर'नाइ बायनांगौ जाहाथे बर'नि हारिमु आरो अरिजिनालिटिया थांनानै थायो खोनाबाय नङा आरो साफ्रोमबो बर' बिमाया लेखा फराजों लोगोसे बर'नि आगर एरनायफोरखौ फोरोंनांगौ दिन्थिनांगौ फिसाफोरनो खर'आव लाबाल' जाया खोनाबाय बेबादि आरोखि
को सेना रवि को नजर डाल तुम है 골프 콘데 이만 치킨 나지나 골프 콘나 하이 많은 바비 푸네미 Ay, pon, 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 pon,